क'क्राझार जिल्लानि दत'मा हारिमु फोथाराव खुंगा 24थि बैसागु फोरबो फालिथाय खुंदों। रंजालि बैसागुनि समाव EM प्रकाश बसुमतारिया रायजो राजाफोरजों रंजादों। बर'नि माहारियारि फोरबो रंजालि बैसागु एबा गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे खुंगा 24थि बैसागु फोरबो फालिथाय फालिदों दत'मा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादा गोग्गोमै। खुंफुं आफादा हारिमु मोनाबिलियाव गाहाय आलासि महरै बर'नि फावखुंग्रि हेलेना दैमारिखौ हांख्रायदों। बे हारिमु मोनाबिलियावनो BTCनि EM प्रकाश बसुमतारि आरो दत'मा ओनसोलनि रायजो राजाफोरा फावखुंग्रि हेलेना दैमारिजों रंजा बाजायै मोसादों।